खेबो लुकुरकनि काहाबनि बागै हास्ते हापांनि साखनायनै रकनो साखामनकनि फातारो स्रोंमा मोथोकनानि बागै दागिमानि ओ दागिमानो तैयै गोबां ककनो जाजागिया अंगै खक हेंकाते अब्रुम जाब्रुम ख्लायनानि साखथारमानि हाइपनो सय मांप्लि फुनुकमारि दिखा हास्तेनि तंकसं लुकुरक हापांनि ओ दागिमानो तैयै जाजाकमा शालकिशा शिकांग त्रिपुरा हापां हास्टेनि शाखामतां बेदिकनि मन्त्री एबा मन्त्री अक्रा डक्टर मानिक शाहा हापांनि शाखनायनै रकनो शाखामनकनि फातारो स्रोंमा मोथाकनानि बागै दागिमानि ओ दागिमुंनि उलो हास्ते गोनांगै उरनागमानि ते शाखनायनै रकनि बिसिंखनो किसिसा जाजागिया अंगै हास्तेनि तंकसं लुकुरकनो उरफनांनानि बागै शाखथारमानि ते जुदा जुदा कक पिटनानि शाखथार जाखा ओ दागिमानि बिसिंते हास्तेओ शाखामनि शेप तंगलाक आकरक हिनै हाइफानो जीबीपी शाखामनक खबै गोरों गोरों थाइनि शाखामनकनि मांप्लि फुनुगै रिखा हास्तेनि तंकसं लुकुरक ओ दागिमानो या कम नै जाबै लामसगै नाहारका हिनै जों बेबा काहामनो नायै हदानि बारजानो हरै केमेरा तैयै खासिका गोरों गोरों थायो कक लाम्बो शाखा गोरों गोरों शाखामनकनि बारजावो तकनाय शाखनायनै रकनि सिमि जेंगै गुबुन रक बाइबो जतनि खुगो काइसानो ककथाय नांमानिनो दागि जाका हिनै हास्तेनि जीबीपी शाखामनक खबै गोरों गोरों थाइनि हापांनि शाखामनक रगो तंकसं लुकुरक शाखनाय जगै तंखाते शाखनायनै रकबो बारजानो याजागै तंमानो नायै खाख्लायमानो हापांनि बखाक्ति ओ दागिमा सय नांसुगै तंमानिनो हिनै हाइपानो सिकांनि हाइनो अबनबो हापांनि बखाक्ति दागिमानो जाया फुनुकनानि बागै कुसु शाखनायनै रक शाखथारै तंखा हिनै सावै मानका बेरो रिपोर्ट न्यूज नाउ